যোগদান কৰিব বিপিএফ দলৰ হৈ কাম কৰি আছে তেওঁলোকে সো এটো আমাৰ কাৰণে ভাল খবৰ আৰু তেখেতসকলে কৈছে খাম্পা লগত থাকি লাভ নাই খাম্পা বৰগাড়ী ডাঙৰীয়াই নিজে বোলে বিৰাট নাৰ जोंनि मानगोनां 14 चिरां डट ब्लकनि फरायनो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय आफादनानै साबायखर थाबाय सारनिसिम आरो जोंहा बावहायनो नुजाथिफैनो हादों सम्मानीय दলৰ বিষয়ববীয়াসকল আৰু আজি ইয়াতে উপস্থিত থাকিব পৰা 14 নম্বৰ চিৰাংদুৱাৰ সমষ্টিৰ সম্মানীয় ৰাইজ दिनै चिरांदुवाराव नोंथांमोना बावहाय हेलिकप्टार लानानै इलेक्शननि केम्पिं खालामनो फैदों सान्दुङा जोबोद गोसा आरो प्राइमारि मोनसेनिल' मिटिं आजै खबर केवल एटा सान्तिपुर बै सान्तिपुर बरगांनि साख्रि मोनखांबाय नामा मोनाखै आंथ' साख्रि मोनसे जादों होआखै होनबा साख्रि नोंसोरनो माथो साख्रि होलांजोब्बाय नोंसिनालाय लामाफ्रा जाजोब्बायफा लामा जायाखै औ लामा बानायनांगोन नामा ओमफ्राय नोंसिना मा गामि पास नाम्बार रैसुमाइगुरि एसे गोजान बिनिफ्राय माजों फैया टट'जों अट' ओमफ्राय नोंस्रालाय আপনার গাঁও কোনফালে শান্তিপুর এই শান্তিপুর